माबाखाजों खांनाय थानदरिया बायनानै मोनबाय। Hello lover, welcome back my YouTube channel. So दिनै भिडिअ'आनो जाहैबाय फेमिलि जानाय बे सानडे स्पेशल माने दाउ बिखा तन्दुरि ओमफ्राय दाउ आथिं तन्दुरि बानायनो नागिरदों। स' नोंथांमोना जोबोद नायलांबानो जाबाय। थ' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो। आं नै दा सजना फिथाइ सायनो नागिरदों, माने सबायजों ना खान्दाजों ओमफ्राय बे सजना फिथाइखौ होदेरगोन नालाय, ओंखायनो ओंख्रियाव ओमफ्राय लोगोसे आरोबाव सजना फिथाइखौ आरोबाव तन्दुरि बानायबावनो नागिरदों। माबाखाजों जाबाय जाबाय। अरखियाबो जा दंनाय आरो सानदुंबो दंबावो बे खामबाय। थाइजौ खाजि बानायनोसै। सजना फिथाइखौबो नै तन्दुरि फ्राय खालामगोन, बिदिनो मस्ला फुनसै बेखौबो। गेजेरनि बोखारगोन ना खामबाय हनै। बिखा खांनाय थानदरिया बायनानै मोनबाय। बहल जोसा हांनानै मेनानै जानोसै लोगोफोर।
नैबे जाहैबाय सबायजों सजना फिथाइजों ना खान्दा गोरान ओंखाम। थाइजौ खाजि Black fish. 서전나 탄두리. Ada. 보홀 지사. 이거 탄두리 미네. क्या मस्त है यार।